खिन्थु दिनै फाइनेल एकदम जोबथारनायाव दिनै सत्रह बोसोरनि उनाव आच्छा 17 बोसोरनि उनाव दिनै लोगो मोनबाय आदैया न'आव फैफिनबाय 17 बोसोरनि उनावहाय सासे लोगोखौ नैबेबायदि गामियाव नुनो मोननानै माबायदि मोनदों? बिराद गोजोननाय मोनदों आंनि नैबेफ्राय जायो बिराद गोजोननाय मोनदों जों न'आव सफैनाय मोजां मोनदों जों न'आव सफैनाय दिनैहाय बिबथिया आदैया बिबथियादि न'आव सफैबाय बिराद मोजां मोनदों जों दिनै 17 बोसोरनि उनावहाय जुदि जाथिनि खामानि मावनानै न'आव सफैनायखौ बिराद मोजां मोनदों आरो जों दिनै नैबे नुनो मोनबाय दिनै नैबे बर' हारिनि थाखाय गोलाव सम आखायाव हाथियार दैनानै एनडिएफबि आफादाव थानानै सोमावसारनायनि उनावबो जोबथेसालियाव थानायनि उनावहाय अजय बसुमतारी जाय बिथांखौ बुहुम होननानै मिथियोमोन बिथांखौ दिनैहाय न'आव गामिनि रायजो राजाफोरा दिनै बेबायदि बरायनायखौ नुनो मोनदों। नैबे न'नि लांगोनायाव गिबि आगान जोबथेसालियाव 14 बोसोरनिबो बांसिन सम थानायनि उनाव दिनै गिबि न'आव आगान हाबजेनो नैबे अजय बसुमतारीया नैखौ दिनै बरायदों गामिनि रायजो राजा न'खरनि बाय बाहागि गासैबो बिथांनि समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो आङो हानायमानि दिन्थिलांनो नाजागोन जर'खा मोनसे दिवालि फोरबो नुनो मोनदों नैबे गामियाव बेबायदि नोंथांमोना नुनो मोनदों नैबेनो जाबाय एनडिएफबि जोहोलाव अजय बसुमतारी जायखौ आफादाव बुहुम बसुमतारी होननानै मिन्थिनानै मोनो न'नि लांगोनायाव बिथांनि दिनै आगान होफैजेननाय गामिनि रायजो राजा बिथांनि मोजां हामलायगिरि अनसायगिरि गासैबो गोसो गोथारै बरायनाय बसुमतारीया गोलाव बोसोर न'निफ्राय हारिनि उदांनि थाखाय ओंखारनानै नैबे थासारि बिदा देरसिनानो बेबायदि अजय बसुमतारीया गावनि आंगो बिफाखौ बेबायदि दिनै गोलाव सम जोबथेसालियाव थानायनि उनावहाय लोगो मोनलायनाय बुब्लि नैबे जाबाय बिथांनि अजय बसुमतारी अदेबानि बुहुम बसुमतारीनि बिफा आंगो बिफा नैबेबायदि दिनै लोगो मोनलायनाय बुब्लि थारैनो मोनसे फोरमायस' हायै खुसि होननानै बुंनो नांगोन दुगैगोदो दे
न'खरनि बाय बाहागि बिथांखौ दिनैहाय गोदानै जोनोम मोननाय बायदि बरायनायखौ नुनो मोननाय जादों नैबेबायदि थासारि बिथांनि सिथ्लायाव बा बिथांनि न'खराव बेनो जाबाय अजय बसुमतारी जायखौ आफादाव बुहुम बसुमतारी होननानै मिन्थियोमोन बिथांनि आंगो लोगो हामलायगिरि बिथांमोननि बरायनाय नैबेबायदि थासारि जेबो नङा बांथां नैबे बिथाङानो जाबाय अजय बसुमतारी
अजय बसुमतारी गावनि न'आवहाय हाबजेन फैबाय। नैबे जाबाय अजय बसुमतारी जायखौ आफादाव बुहुम होनना मिथियो बिथांनि बिफा दिनै नैबेबायदि गामियाव बा गावनि न'आवहाय गिबि आगान होफैजेनबाय गोदान जिउ मोननाय। खिन्थु दिनै फाइनेल एकदम जोबथारनायाव दिनै माने मा खालामदों जेनेबा भगबानाव जेनेबा जोंनाव मोना जेनेबा भगबानखौ नोङो जेनेबा बिराद